যতন সাইমানো जों मिया तो नुखा जतन ससियेल मिडियाआव जे चिनि जे आगिन बुबागारा सावनि प्रपार्टी चिनि तिप्रासानि प्रपार्टी चिनि आइडेंटिटी तिप्रासानि सिनिमु अ जागा किसासा हर नांजाखामो बंनि बाय हे किसासा किन्तु सिन बाय अनेक कदरक आइफान से जों हाय नुखा जे चिनि तागबो टुरिस्ट थाय दंख अ जागा फाया को बरक बेराय दंख किन्तु अमो तो चिनि कायसा स्टेट नि प्रपार्टी अमो चिनि त्रिपुरानि चिनि तिप्रासानि चिनि आइडेंटिटी नि अ जागा परिचय जों मानु इवेन वानजिंग तुम तिप्रासां तुम आमो जतन सिनु निर्महल न बस काम जतन सिन लायो ते निर्महल तिप्रासां स्टेट तापर अजा कौ गानबुनि तंना रगरन आ पालिवै अ जागा टिकेट फालि दं चालुयै साइ दं गामो तो जतनि न बागै सामजां माने बुबाग्रा सं साम क्लां माने हाइपा न अमनो बरक जायसि खायना रगे मेया अमनो नायकानि खायना रंग माय आमन बागै तिनि अम हायिंखा बर रां तो नाहारि दङ बर तो नायकानि खायना बर नाय दङ किन्तु हाइपा न बरक कायसा सा चिकन ता मानना से बरक नायकानि कायके काम का खाय दं माया आबुनि बागै जों अमो सानामो जों अमो सुदु त्रिपुरानि बागैया अमो जों नायना थाखां अमो पॉलिटिक्स नि तेबो साखावसो थांजाक अलरेडी आगिनो बारबा साजाका जे अलरेडी इंडियाव त्रिपुराते आईएसआईएस रो हाबि थांका अमो जों मानसुना नायखांखाय अ जागा साइमानो चिनि इंडियाव ताबो गोबां मास थायो हर नाङै दं जेमन मणिपुर अलरेडी थाका लादाखआव दङ आमाके गोबां मास स्टेट आसामो एसटी नि बागै ताक सानै प्रोटेस्ट डेली चलि दङ आबन बागै ताबुक चिनि त्रिपुराव आ जागाबो हर फांना बागै आईएसआईएस रो खेला थांमानि अमो जों पॉलिटिक्स नि सागावते मा मानसुनाय सुदु जों पॉलिटिक्स मानसु त्रिपुरासांके सिमा मानसुखायनिया कारण अमो ते कुबनि कारण बुंमानो अमनो कायसा सखसारि माखानो चिनि त्रिपुरासान आइडेन्टिटी बो मा खामो तापर चिनियो देश चिनियो त्रिपुरा हास्तेव हर नां खामो दांगां खामो अमो चिनि इंडियन गवर्नमेंट को ये अच्छे से ध्यान रखना चाहिए। थैंक यू।